Hello everyone, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। जों माबायदि हाजो गाखोयो, मा खालामो। नायलांबाय थादो बिदिबा। नोंथांमोना नुदों जानांगौ गोबां होंगो दोंगो मानसिफोर। साइडआव जाग्रा मुवा पेप्सि थान्दा बायदिनिबो दखानफोर दं। आं दिनैजों बावखुंग्रि हाजो गाखोफैनाया खननैसो जाबाय। गोबां मानसिफोरा बुंसोलायो आरोना बे बावखुंग्रि हाजोखौ खनथाम गाखोथारनांगौ, अब्ला माने गोसोनि साननाय हनाया जाफुंसार जायो होननानै बुंसोयो। जायो जाया बेखौथ' मिथिला, थेवबो मोनसे इन्टारेस्टआव फैयो आरोना बेरायनो मानसिफ्रा। साननाया जाफुङोना जाफुङा ओमफ्राय जुथा खुबाथाय आरो दिगदारसो जासिगोन ना। जुथा खुबा आरो अन्थाइआ सागोन। गाबोनसो मोनहैगोन माथो। कारेन्टआ लोगोफोर मालाय बेसेबा इन्टारेस्टआव बेंक पार्टि दामै दामै हाजो गाखोगासिनो दङ। हाजोआनो ओरैबायदि अन्थाइ दं, माबा मानसिफ्रा दुद्रुलाय गाखोनोलाय गोबां प्रब्लेम आरोना। बै नुहुरनाय हाजो बायदि मोननै हाजो बारनानैसो थार्ड हाजोआवसो मोनो आरोना खिनिखौ। गाखोबाबो मोनहैया बिराद गोलोमनानै मेंबाय, गस्ला खुलायलांबाय गोलोमदैजों माजों सिनानै थाबायगासिनो हाजो मोनसे गाखोबाय आरो ओंखारफिनबाय आरो गाखोफिनबाय, बिदिनो थाबायलांगासिनो आरो। बिदिनो नोंथांमोनहाबो इन्टारेस्टेड बा नोंथांमोनहाबो फैनो हागोन क'क्राझार बावखुंग्रि हाजोआव। बैसागो 14 एप्रिलनि सानथाम सिगां स्टार्ट जायो। लों भिडिअ फाइनालि जों हाजो थिखिनिसिम सौफैबायमोन। दसे जिरायनानै दै लोंबाय, दै गांनानै दसे रेस्ट खालामबाय। नायदो लोगोफोर, बेनो बे हाजो थिखिनि सानि बाथौ मन्दिरनि बेनार। नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय, माने हाजो थिखिनिनि आरो बाथौ मन्दिरनि भिडिअखौ होनो हायासै, मानोना गोबां मेंनाय मोनबायमोन। बिदिनो दसे सम रेस्ट खालामनानै जों हाजोनिफ्राय ओंखारबोफिनबाय लासैनो।
स' बेबायदिनो लोगोफोर जों गोजौनिफ्राय दुद्रुलाय ओंखारलाय गाखोलाय स' लासै लासैनो गाहायसिम सफैबायानोसै दानिया जों गारिसिम आगान सुरलांनोसै जोबनायाव नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट होनानै फोरमायलायदो आरो भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामलायदो गोजोन्थों।